Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसेबाव फिन बरायहरनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव आरोबाव दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय जागोन जोङो मानामुनि खाहै नागिरदों आरो आंल' नङा आब'मोनबो थांगोन ओमफ्राय आब' आलासिबो दं आरो जों साथामजों खाहैगोन बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ इनिफ्राय जाहा मामाया आरोना बेयावहाय लाफा मैगं सायबाय थादो आरो ओमफ्राय जोंहा थांसै आरो मानामुनि खानो बेखौ गालांनानै बिसोरबो ओंखारगासिनो दायो जों थांगासिनो आरो मानामुनि खानो बैयावनो खागोन बै दुब्लियाव बैहायनो बिसोरबो थांगासिनो ओमफ्राय बै खन्द'आव हा जावदों आरो दावराव खोनादों एसे दायो जों दुब्लियाव मोनफैबाय आरो बेयावनो खानोसै आब'मोनहा सिगां सिगां मानामुनिया मानामुनि खाग्राया नै मानामुनिया बेखौनो खानोसै आरो खागासिनो आब' सासे खादो ओमफ्राय बै सासे खादो मैगं दं मानामुनि नागिरगासिनो ओमफ्राय 여기 똥가 나스 비상 가만히 맛있어 야 우리가 이걸 가져왔는데 근데 여기 똥가네 बिसोरो इथिं फैबाय नै बैयावबो हा जावगासिनो दायो खाखांबाय आरो नै जों मानामुनिखौ न'आव थांफिनसिगोन बेयाव सासे खागासिनो दायो खाखांबाय न'आव थांसै आरो नै बेखौ सोनो आब' नैलाय बेखौ सोनो दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौबो बारा मोजां लानो हायासै माने केमेरा हमना होग्रा रावबो गैयामोन नालाय बेनिखायनो ससेल' लाबाय थेंक्स फर वाचिं लोगोफोर बाय बाय